हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो गासैबो मोजां दङ दा बिग आपडेट फिल्म किसान 90 किस्ति हाबनायनि प्लास मबाइल नाम्बार चेन्ज खालामनाय एबा ओटीपी होनाय दा केवाईसी बो जागोन प्लास नोंथांमोना एक्टिभ थागोन आरो लोगोसे गुबुन गुबुन स्किमनि सायाव फिल्म किसाननि सोमोन्दो थानाय नोंथांमोना बे मबाइल नाम्बाराव आपडेट मोनबाय थासिगोन प्लास फैसा हाबनाय हाबै मा जादों जायाखै गासैबो कन्डिशनखौ नोंथांमोना बेयाव मोननो हागोन दा बोरै चेन्ज खालामनांगौ ए टू जेड भिडिअ लाबोदों बेखायनो नायजोब आरो लोगोसे जाय नोंथांमोना बड जब इनफो दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला जेब्लायबो फिल्म किसान सरकारि लन स्किमनि सायाव आरो लोगोसे साख्रिनि सायाव आपडेट मोननो हागोन दा जोङो फार्स्टआवनो फैखाबाय अफिशियल साइटआव बेनो जाबाय फिल्म किसान दा फिल्म किसान अफिशियल साइटआव फैनाय लोगो लोगो जों गुबुन गुबुन आपडेट जानायखौ नुनो मोनगासिनो दङ पर्टेलाव स' बिनिफ्राय चेन्ज जाबोगासिनो दङ थिग बेबादिनो मबाइल नाम्बारखौ ए टू जेड चेन्ज खालामनो हागोन जेराव ओटीपी प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना सल्भ जागोन दा जोंहा 17 किस्तिखौ जों जुन दानाव मोनदोंमोन दा नेक्स्ट हाबनाय किस्ति एबा 90 किस्तिखौ माब्ला मोनगोन दा बेखौ मिन्थिनोबा नोंथांमोना नायदोनै आगष्टनिफ्राय नभेम्बराव खनसे हाबो अब्ला जों आगष्टनि लास्ट सप्ता बेनिफ्राय सेप्तेम्बराव रां मोननायनि चान्सआ दङ आरो बेनो जाबाय 18 किस्तिखौहाय दा बे 18 किस्तिखौ मोननो एबा हाबदों हाबैखौ जों मिन्थिनो थाखाय मबाइल नाम्बार एक्टिभ थानांगोन दा बोरै चेन्ज खालामनांगौ जुदि सिगांनि मबाइल नाम्बार एप्लाइ खालामनायाव होनाया गोमादोंब्ला स' बेखौ जों बोरै चेन्ज खालामनो हायो जोबोद इजियाव हागोन बेखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय दा जों फार्स्टआव नायग्रोनोसै बेनो जाबाय स्टेटास दा नोंथांनि स्टेटासा मा जाना दङ जों बेखौ मिन्थिनांगोन स' बेखायनो जोंहा मोनसे अपसन दङ फार्मार कर्नाराव फैनानै गाहायाव मोनसे अपसन दङ दा बेनो जाबाय स्टेटास दा जोंहा स्टेटास नायनोबा फार्स्टआवनो मबाइल नाम्बारा एक्टिभ थानांगौ जायो जुदि गोमादोंब्ला एबा गैलाबा जों नायनो हाया जायोना स' बेखायनो जोङो भिडिअखौ बेवहाय लाबोदों जाहाथे बयबो नायनो हायो नेक्स्ट लेभेलाव स' बेखायनो जों एसे गायाव फै बेनिफ्राय स्टेटासाव खनसे क्लिक खालामना होदो आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो पेजआ अपेन जागोन आरो फैबाय दा जायफ्रा स्टेटासखौ नायनो गोसो दङ गाव गावनि रां मोननाय मोनैखौ नायनोबा बेयाव नायनांगौ दा बेखौ खायसे मिन्थिगौ आरो खायसे मिन्थिया दा जों बेखौ नायनोब्ला ओरैबायदि जायो फार्स्टआव जोंहा रेजिस्टार आइडि नांगौ जायो माने नोंनि फार्मारनि आइडिखौ नांगौ जायो बेनिफ्राय केपचा क'डखौ होनांगोन दा जोंहा गैयाबा मोनसे अपसन दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनो हायो स' बेयाव क्लिक खालामनानै जोङो रिकभारि खालामनानै लानो हायो नाथाय बेयावबो नोंथांमोना माबादि मोनगोन बेनो जाबाय मबाइल नाम्बारखौ नांथारगोन दा नै बेनो जाबाय नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ नांगोन एबा आधार कार्ड नाम्बारखौ नांगोन आरो जायखिजाया मोनसे बेयाव होबानो जाबाय मबाइल नाम्बारा गैलाबा जों माखौ होनो बेनो जाबाय आधार कार्ड नाम्बारखौ बाव होनानै नैबे केपचा दङना बेखौ बेयाव होनानै गेट ओटिपि लांनांगोन आरो ओटिपिआ जायनाखि फिल्म किसानजोंहाय लिंक दङ बेयावसो ओटिपि थांगोन नालाय दा बाथ्रा जाबाय जोंहा फिल्म किसाननि लिंक थानो नाम्बारानो गैला अब्ला जों मा खालामनो स' बेखायनो जों मबाइल नाम्बार आपडेट खालामनांगौ दा बेखौ खालामनोबा मोनसे अपसन दङ बेनो जाबाय मबाइल नाम्बार आपडेट होननाय दङ नोंथांमोना आपडेट मबाइल नाम्बार खनायाव दङना स' बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो मबाइल नाम्बारा चेन्ज जागोन आपडेट जागोन आरो ओटिपि मोनबाय थागोन प्लास फिल्म किसाननि गासैबो सोमोन्दो थानाय स्किम जि फैगोन बेयावनो मोनगोन स' बेखायनो जों बेयाव क्लिक खालामबाय आपडेट मबाइल नाम्बाराव दा बेयावबो नोंथांमोना रेजिस्टार आइडिखौ नांगोन ना स' दङबा बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय बक्सआव जुदि गैयाबा आधार कार्डखौनो होदो स' आधार कार्डखौ होयोबा साबसिन जागोन प्लास केपचा क'डा जि दं बेखौ होनानै नोंथांमोना सेन्ड ओटिपिआव क्लिक खालामनांगोन बेयाव स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आधार कार्डजों जाय मबाइल नाम्बारा माने लिंक दङ बेयाव ओटिपि थांगोन फार्स्ट नाम्बार वानआ जाबाय आधार कार्डजों जाय मबाइल नाम्बारा लिंक दङ बेयावसो ओटिपि थांगोन अके बेखायनो आधार कार्डजों मबाइल नाम्बार थानाय बेखौ जेब्लायबो नोंथांमोना एक्टिभ खालामनांगौ स' बेखायनो जों बेयाव आइडिखौ होनोसै जास्ट आं बेयाव बेनिफिसियारिनि सासे आइडिखौ होबाय देन बेनिफ्राय केपचा क'डखौ आं बेयाव होनोसै दा बे केपचा क'डा जेरै दङ नोंथांमोना सेम होनांगोन अके स' बेहाय जिनाखि गिदिर आखर फिसा आखर जि दङ 1 2 3 जि दङ बेखौ नोंथांमोना सेम होनांगोन अब्लासो जागोन जुदि गोरोबाबा जानाय नङा देन जोङो सेन्ड ओटिपिआव क्लिक खालामसै दा जोङो सेन्ड ओटिपि होनाय लोगो लोगो जाय नाम्बारा आधार कार्डजों लिंक दङ बेयावसो ओटिपि थांगोन बे जाबाय नाम्बार 1 स्टेप अके देन बेयाव होनाय लोगो लोगोनो माखासे कनसेन्ट बेबादि फर्म फैबाय एबा गाइडलाइन्स फैबाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आरो अके स' बेखौ फरायबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय मा खालामनांगोन जोंहा मा अपसन दङ बेनो जाबाय जोंहा गेट ओटिपिआव गेट आधाराव खनसे क्लिक खालामनांगोन दा बेनो जाबाय गेट आधार ओटिपि दङ अपसन बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव ओटिपि हरबाय नै बेयाव नोंथांमोना मोनबाय अके थुना होदो देन अके थुनाय लोगो लोगो ओटिपिनि अपसन फैसिगोन आरो बै ओटिपिआ कम्पालसरि नोंथांमोना नांथारगोन होमबासो मबाइल नाम्बारखौ जोङो मा आपडेट खालामनो हागोन आरो स' बेखायनो आं बेयाव भिडिअखौ लासै खालामबाय मानोना जाहाथे बयबो बुजिगोन बायदि दा जोङो होनाय लोगो लोगो मा जोंहा आधार कार्डआव माने नाम्बाराव जों ओटिपि थांबाय नालाय बे ओटिपिखौहाय जों होनानै भेरिफाइ खालामनांगौ अके स' भेरिफाइ जानाय लोगो लोगो भेरिफाइड जाबाय बेनिफ्राय नाम्बार 1 स्टेजआ थांबाय देन नाम्बार 2 स्टेज फैगोन बेनो जाबाय गोदान मबाइल नाम्बार अपसन आपडेट खालामनाय दा जों ओटिपिखौ बेयाव होग्रोनोसै फार्स्टआव मबाइल नाम्बाराव थांनाय ओटिपिखौहाय आधार कार्डजों लिंक गोनांखौ
स' दायो जों बेयाव OTP खौ होनसै माने लाइभ प्रुफ नोंथांमोना भेरिफाइ खालामनायखौ नायबानो जाबाय आं जास्ट भेरिफाइआव थुबाय देन खालामनाय लोगो लोगो आदार OTP भेरिफाइड बेयाव जाबाय डेट मिन्स माने फार्स्ट स्टेजआ जोब्बाय आरो स' बिनिफ्राय सेकेन्ड स्टेज बेनो जाबाय फार्मारनि डिटेल्सआ फैजोब्बाय बेनिफिसारिनि गासैबो आइडि नाम्बारा फैबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बाराबो गोदान खालामनो हासिगोन गोसो दङबा दा आधार कार्डआव जि नाम दङ बे सेम फैबाय दानिया नेक्स्टआव जाबाय एन्टार निउ मबाइल नाम्बार अके स' बेनो जाबाय मबाइल नाम्बारखौ गोदान जि होनो गोसो दङ नोंथाङा जाय मबाइल नाम्बारा दायो सोलिगासिनो दङ स' बेखौ नोंथांमोना एन्टार खालामबानो जाबाय बे बक्सआव बेनिफ्राय गेट OTP आव होनाय लोगो लोगोनो मा जागोन फाइनाल नोंथांमोना मबाइल नाम्बारा आपडेट जागोन आरो जाय मबाइल नाम्बारा एक्टिभ दङ बेखौनो होना लादो नोंथांमोना बेनिफ्राय मोनसे बक्स मोनगोन बेयाव देन बेनिफ्राय OTP खौ होनाय लोगो लोगो भेरिफाइ जानानै मबाइल नाम्बारा लिंक जागोन स' दायो फाइनालि मबाइल नाम्बारखौ बेयाव होनाय लोगो लोगो नोंथांमोना आपडेट जासिगोन दा बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव फिल्म किसाननि सोमोन्दै जि मेसेज फैयो बेयावनो OTP बेसिसाव एबा गुबुन गुबुन नोंथांमोननि खामानि मावनाय फिल्म किसानाव बावनो नोंथांमोना नायनो हासिगोन आरो दा बेनोमोन फिल्म किसाननि मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो फिल्म किसाननि आपडेट सरकारि लन स्किमनि सायाव अरुण'दय नोंथांमोना सेप्तेम्बराव जासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना CM आत्मानिर्भर यजना 16 आगस्टनिफ्राय इन्टारभिउ जागोन 5 सेप्तेम्बरसिम बिनि उनाव फाइनाल लिस्ट मोनगोन आरो जायफ्रा मोननो 30 सेप्तेम्बराव नोंथांमोना फार्स्ट किस्तिखौहाय 1 लाखखौ मोननो थांगासिनो दङ दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट